नायनो हागोन बेखौ सोरनि जिनिस बे मोजां मोननांदों मोजां ना फैसा थांबायना जारु फुंनि समाव ओरैनो बेसेबांसो माबा गोबाव जाखो जेनेबा दखान खुलिनाया हा 6 बोसोर जाबाय ना हे गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल सो इन अनादार ब्लग स' गोबाव जाबाय ब्लग होनो हायाखै नङा होमबा स' मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना स' बिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय एसे फिसायैनो मोनसे ब्लग बनायनो सानदों स' नायलांदो भिडिअखौ जाय आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो बिसोर जोबनायनि गिबिनिफ्राय जोबनायलासे नायलां ओमफ्राय जाय नायनानै मोजां मोना नोंथांमोनाबो नाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै लाइक खालामा नोंथांमोना स' नायलांदो मोनसे जायगायाव एकदम स्पेसियेलि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना जोबनायलासे नायलां गोबावबो जाबाय नालाय बिदि ब्लग होनो हायाखै बेरायनायबो जायाखै दिनै थांनो नागिरदों बेरायनो नागिरदों मावनो आरो नायलांदो गाइस दायो जों फाइनालि सफैबाय आरोना रोङिया सासे माने मावनाय आर्मि मावनाय बिथाङा खालामनो थिनदोंमोन बेनिखाय अखारनायाव एसे लेट जाबाय आरोना बे लोगो फैदों सासेया फैयाखै फैदों आरो आं लाखादों स' गाइस जोबनो लासै नायलांबाय था माबायदि स' गाइस इन्जुरसो खालामनांगोन ना बेसर बिबारनि दख'ना गाननायथ' खासै गैया समायथारदों गाइस जोबनायलासो नायलांबाय थादों थांबाय थानाय जों दा टाइमाव थांनि टाउनाव स' गाइस सोरबाफोर माने मबाफोर थाङोबाथाय आरो ना माने बेटारि गारि लानानै माने थांनो गोनां जायो आरो ना स' जोङो दा बेयाव माने बेटारि गारि नाङा जोंनो स' बिनिखायनो जोङो दानो थाबायनानै थांगोन आरो ना थाबायनानै मोनहैगोन बे बेटारि गारिनि हाय बलाव हाय बुंदों आरो ना बिसोरो स' मोनफाय मारबाय रुङिया मोनफैदो जों थांगोन दा गुबुन जायगायाव आइसक्रिम जानो बिनानाव जाया आदा जाया स' गाइस फाइनालि माने माबायाव मोनफैबाय आरो ना टाउनाव मोनहैसिगोन दसे उनाव दा जोङो थाबाय टाउनाव थांगासिनो आरो ना स' बायदि दखान नुदों स' बे समावनो मोनसे सं मेथाइ गोसो गोलैबाय आरो आइसक्रिम जानो नामा जाया आदान फुचका जानो नामा स' नायनांगौ गाइस नायनो हागोन रोङिया टाउनाव मोनसिगोन आरो रोङिया टाउनाव फैदों जार दङ माने गाइस जोबनायलासे नायलांबाय थादों अ गाइस रोङिया बिशाल मार्केटाव फैदों जों माबायदि नायना जगार मोजां दं थांजायो थांबानो थार्ड फ्ल'र नै सांदास नायनोसै मा दङ मा गैया जों बेयावनो फैदोंमोन आरो ना नायनोसै बेसेबां माने मार्केट दं बेवहाय शपिं मल दङ आरो ना बेयाव हाबै नायगोन गासै मोनगोन आरो ना बिशाल मार्केट होनना बायदि दंसोयो नायलांबाय था आरो ना अ बिबारफोरानो साजानाय सिनारि गिदिरसो एवनो हागोन नों माबा बिदि थिखांनाय नैबे मेकआपफोरा सोरबा खैना गोदान हैयोबाबो बेनिफ्राय बायखांनानै हमनो हागोन आरो मा लागोन नायग्रोबाय थादों र' मारा मोनजायो नियाव माबा लोंबाय आरो ना माल खालामनानै स'
स' गाइस नायनो हागोन आरो ना नैयाव ओरैबायदि माने जाग्रानि मुवा माने नै स्रा फ्ल'राव दङ आरो ना नोंथांमोननो देखायनि आरो ना माबायदि नै जाग्राफोरा मा जानो आरो ना गासिबो दंजोबखायो इसोरखौसो मोनजानांगौ इसोरखौ नै बिस्कुटा लाइन दङ आरो ना नै मेंग' माबाफोरा जुसफोरा गासिबो दंजोबखायो आरो ना नै आंखौ दाबायदियाव आरो ना बेबायदि जायगायाव माने गारनानै सोरबा गोलांफाय आरो ना इसोरखौनो जाफ्लेबाय थागोन माने इन्जय आरो ना दा माने जानोबो हाया नालाय नायनो हागोन बेखौ सोरनि जिनिस बे मोजाङै नायनानै ला अफार मोनो आरो ना स' गाइस फाइनालि जोङो माने बिशालनिफ्राय ओंखारबाय आरो ना दायो जों थांनोसै बेलेग मोनसे माबायाव माने बिशाल मार्केट स' जों थांनोसै दायो बेलेग मोनसे मार्केटाव दायो जों बिशालावथ' जेबो लाखिया पसन्द नङा नायनोसै मा मोनसेया जोंखौ पसन्द थांहोयो आरो ना बुंथ'रा गौल फैयाखै गरपानि खट जायला हरपानि बुहि जायो होननाय बायदिलै नंगौना नङा मोथो गोसो थैयो स' गाइस रोजाबनोबो हाया फाग्ला सानगोन दा सिरि गस्ला आरो ना सोरबा खैना गोदानफोर लांफैयो आरो बेजोंनो जों नैबे मालखौ लांना फैदों बे माने इन्दिनि नङा ना इन्दिनि नङा नैबे ओइ दहाय खिथिनाया लागासिनो मानसिफोरा नांगौ मोजां नांदों ना हेभि अ लाबाय आरो ना गामसादों बेनिफ्राय नै गस्लाजों लाबाय आरो बिथाङा लादों माबायदि नांदों लानानै मोजां नांदों ना फैसा थांबायना स' नै आदानि ना दखाना ओरैनो बेसेबांसो माबा गोबाव जाखो जेनेबा दखान खुलिनाया हा 6 बोसोर जाबाय ना गोबां गिदिर जादों आरो ना जोबोद मोजांनि बाथ्रा स' जों लानो गोनांखौ लाबाय आरो ना दा जोङो थांनोसै न' फारसे दावगायलांनोसै ना मानसिफोरा गोबां दं नै गासिबो माने सला लाना फैदो गस्ला दखना बायदि स्पेसियेल स' फैनानै मोजां नांबाय फैफिनगोन मालाबा फैनानै मोजां नांबाय स' बे माबाया 6 बोसोर जाबाय आरो ना 6 बोसोर जानानै माने 6 बोसोर सलायबाय गोबां मानसि फैयो कास्टमार गोबां दङ गोजान गोजाननिफ्राय फैयो मानसिफोरखौ नायनानै मिथियो आरो गोजान गोजाननिफ्राय फैयो बिथांमोननि दखाना नै सिगाङाव दंमोन आं देखायगोन र' सिगाङाव दंमोन बेनिफ्राय बे नै माबाखौ बनायबाय थादोंना नैखौ बेनि थाखाय माने भितराव लाना थांदों आरो नै बेजों जादों दखाना नै दख'नाफोरखौ बिदि आलादा नुगासिनो स' गाइस नोंथांमोनाबो हाबा जागोन होनना सानदोंबा नैयाव फैनानै लांफैनो हागोन आरो ना खमावनो मोनो आरो ना जोंथ' जेनेबा एसे दाम बेसफोरा नैनिफ्राय लांनो थाङो नालाय नैनिफ्राय लांनायखाय माने एसे दामखौ एसे बारा गोलैयै बायदि मोनदों आरो ना ओमफ्राय हाबा खालामोबाथाय नैयाव फैनानै लांफैनो हागोन ओमफ्राय फैनानै जोबोद मोजां नांदों ओमफ्राय लोगोआ लागोन होनना बुंदोंमोन आंबो आगोलाव लांबायमोन आङो ओमफ्राय गामसा लागोन सानदोंमोन फैसाया बाजेटआ मिलायासै ना ओमफ्राय आं लाया जाबाय आरो ना फैगोन नेक्स्टआव फैबाथाय लानोसै मोजांनो फाइनालि जोङो दायो स्टेसन थांगासिनो दङ स' दसे उनाव जों ट्रेन हमनांगोन ट्रेन हमनायनि उनावसो न'आव जा खैथासोआव मोनहैगोन बेखौथ' बुंनो हालिया उखैदोंबो उखैनाया स' नायलांदो जोबनायलासो सफाय गाइस फाइनालि जों सफैबाय स्टेसन स' नायनो हागोन जोंनिया स्टेसन स' दायो जोङो ट्रेन हमनोसै बेनि उनाव न'आव स' गाइस दायो जोङो ट्रेनखौबो मोनबाय दायो ट्रेना खारनांगौ जोंखौ दोनखारलांनांगौ बेनिल'सो आरो ना मानसिफोरा उथिनानै रेडि जाना दोङो
दायो 3टा बेसेबां खारगोन 3टा 50 खारगोन आरोना सानफ्रोमबो बे टाइमावनो खारो नोंथांमोना जुदि जोंनि बे टंला उदालगुरि बे साइडजों थाङोबा बे गारिखौ मोनगोन आरो नैबे गारिया 3 नाम्बार प्लेटफर्माव थायो इजा 1 2 3 नाम्बार स' नायलांदो नायालासे मोनहैसिगोन ससेखौबो नायखादो मोनहैसिगोन बे ससेखौबो नायनानै फोजोबदो आरोना जोबनायालासे थाबाय था हे सफैबाय गाइस दानिया खैराबारि सफैबाय एसे न' नोंनि आसा स' गाइस दसे नायबावदो मोनहैथारसिगोन न' साननैसो कौन इउटुबार आ गया बे आयौ नों बेसे समायना जाखो नों बबे गामिनि स' गाइस दसे नायबावदो सफैखाबाय खैराबारि स्टेसन बारा मानसि जाखाया नालाय फिसायैनो थांनोसै गारि लानोसै न' थांनोसै जारौ फुंनि समाव Ding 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 ding. Sorry, I'm not singing. Zaru pungni somau. Suruh aku panas saja. So guys, usai bawa. So guys, finally सफैबाय आरोना. So गोबाव जाबायमोन ब्लग होनो हायाखैमोन बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय फिसायैनो मोनसे ब्लग बनायबाय आरोना. So आंनि भिडिअखौ नाय मोजां नांदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम. So दिनैनि थाखाय बाय बाय ओमफ्राय फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान टपिकनि सायाव स' नोंथांमोना बिदिनो आंजों सानफ्रोमबो सापर्टै थाबाय था ओमफ्राय नोंथांमोना थायोबासो आङो देरगोन आरोना स' बिनि थाखाय बाय बाय फैफिनसिगोन नेक्स्ट टपिकनि सायाव